ओंखाम गोरलै लोगोफोरनो ओंखाम गोरलैनि अमा एवदों अमा रानफुनलाजों मुला साइज ओंखारबायना लोगोफोरनै जासिगोनलाय होनदों आंखौ मा सामफ्रामबो जानाय होननानै बुंसिगोनसोलाय दिनैना आइ मोनावसो ओंखाम गोरलैया बेनिनो संनाय खावनाय जादोंलाय नै नुखाबाय आंनि बिमानियाव ना गोरलैजों थाजों अमाजों मुलाजों एवनाय दा मा संनाय जायो नाबो दङ एसे दरथा दा ना गोरलैजों थाजों संग्रोनोसै ओमफ्राय अमाजों आलुजों एवग्रोबाय ओमफ्राय दाउबो दङ मा संनाय जायो दा लास्टाव नोंथांमोननो देखायजोबबावगोन जालायबाय जानाय ल'थारसैलाय फुंनिफ्रायनो टाइमानो गैया नै लोगोफोर थांलाय फैलाय अमा मुला मोनबाय नै लोगोफोर मोनखाबाय था गान्दाजों ना मावा लोगोफोर नै आदै जोंखोमुनि जोंखोमुनि फिं नुजोबलायबाय दा समायबाय ना जोंखोमुनि जोंना नै आंनि आयं जोंखोमुनि फैदोंलाय जोंखोमुनि मुनि फैदों मुनि ओरै ओंखाम गोरलै ओरै हाबा जानो रेडि गैया बिसोरो मोनजाया जा हाबा जानोसै जोंखोल हेल' दे हेल' गाइस होनदोलाय दे हेल' गाइस होनदो मैथा ना दहाय नै आद्रा जालांबाय ओंख्रि संनाया जानानै दोनजोबबाय जाग्राफ्रा ओंखाम गोरलैनि ओंख्रिया मैथा ना आंहा दसे न'आव थांदोंमोन नालाय दाना नै जानानै दोनजोबबाय माखासे मैथा ना ओंख्रिखौ दाउ एवनायाथ' गैला नै एसेल'सै जाजोबखाबाय मालाबानो अमायालाय दङ माथो बुरजायैनो ना मालाय हाबा जाहैग्राफ्रा थांनो नागिरबाय जौसिनानै दंगासिनो थांबाय नावना बाय बाय होनदो दे जोंहाबो थांसै ना जोंखोमुनियाव जोंखोमुनि जोंहाबो थांसै जोंखोमुनिखौ आंजों थांसै जोंहानो फैगौ मारा होनानै फैबाय ना खेबर होनायनि बेखौ नै दासिम मारा होनानै फैदों आयै सिबाय जोंना दादाया रानख्राबलायथारबाय जोंखोमुनियाबो थांसैनो जोंना नै ओंखाम गोरलै जाग्राफ्राबो थांनो नागिरबाय बेवाइ बिनानाव बेरायहैसैलाय लोगोफोरनो एसे अबहाय बेरायहैनाय जायो दा नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय दिनैसो जोबस्रांजोबदों खामानियानो ओंखाम गोरलैनिया ओमफ्राय दा एसे बेरायनो थांनोसै नायदों बाहा थांनो नागिरदों नोंसोरो बाहा थांनो नागिरदों गरां अबहाय गरां दाउखियावसो थांसै दाउखियाव थांनो जाहैदों दाउखियाव आयै दाउखि थांग्राफोर हाला आङो जोंना हिनजावफ्रा ना बिराद देवानि गोजा फिसा हौवाफ्रा बिदि नङा हिनजावफोरा ना देवानि ओरै थांनाय ओरै फैनायखौल' मिन्थिथारगौ बिसोरखौ हस्टेलाव बारहोजोबनोसै हिनजावखौ हौवाखौ बारहोजोबनोसै बदल औ थ'दो I'm going to where? I'm going to where? अच्छा माबायदि खारलाबाय बाय बाय नुबाय नों थाङा आं थाङा Ini kemana dulu ya? Hah? Sebalik. Dapat kan ya?
थांबाय थागोननोसै लोगोफोर दाउखि ब्रह्म गौरां पार्कआवसो फैदों नै लोगोफोर जोङो एसे बेरायहोसानोसै फिसाफोरखौ नै बेयाव मोजां मोनलाय जानो उन्दै उनलानखौबो लायो आरो फरिखा जोबनायनि जाहैदों जयेन जाथारनो मोनबाय बेहा हिन्जाव देवानिफोर होनदां मोजां नुस्रलायबावो दे मोजां नुस्रलायबावो होनदां एसे खोमसि जाना गौरां दाउखि पार्क गैया उन्दैफोर गेलेसाबग्रा ओरैनो माथो जेबो गैसिनलासो आवगाय साबसिनबावसो बायदि मोन्दोंमोन मा दुरुंजोंसो साजायजोबखो एसेथ' समायना रमायना साजाय निउ इयार फैगौ हेपि निउ इयार जाथाराहाय साजायनायफ्रानो जालालाय उन्दै बायदि बैयाव गाखो